खुलुमबाय इउट्यूब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि इउट्यूब चेनेलाव नोंसोरखौ बरायग्रोनाय जाबाय लोगोसे नोंथांमोनखौ आंनि इउट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब शेयार आरो कमेन्ट होनो थाखाय खावलायनाय थाबाय फैदो अब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलांनोसै फैदो नोंथांमोन दिनैनि भिडिअखौ फटाफट जागायलांनोसै जेबो सेटिंस सोलायालासे जेबो आखर एबा फन्ट स्टाइल डाउनलड खालामालासे WhatsAppआव आखर स्टाइलखौ नर्मेल साइजनिख्रुइ एसे आलादा रोखोमनि खालामना माबोरै खालामो बेनि सोमोन्दै दिनैनि भिडिअआव नोंथांमोननो दिन्थिगोन। WhatsAppआव टेक्स्ट एबा आखर स्टाइलखौ सोलायना SMS हरनो हायो जोङो। बेनि थाखाय सेटिंआव जेबो हेफाजाब लालायनाङा, एक्सट्रा फन्ट स्टाइल डाउनलड खालामनो गोनां गैया। बेफोरबायदि टेक्स्ट स्टाइल हरनाय जोङो नैबे नर्मेल साइज प्लिज साबस्क्राइब माय इउट्यूब चैनल LB मिक्सार बे नर्मेल साइज नैबे गेजेरना बे देरसिन जादों ना आखर स्टाइला बल्ड जादों बेवहाय गिदिर जादों बेवहाय एसे ओमफ्राय नैबे एन्ड क्लिक द नटिफिकेशन बेल आइकन फर लेटेस्ट आपडेट्स बे ओमफ्राय नैबे सेकेन्ड बे एसे इटालिक साइजनि जादों बे खेंख्रा साइज जादों बेनि एन्ड क्लिक द नटिफिकेशन बेल आइकन फर लेटेस्ट आपडेट्स आरो नैबे मोनसे स्टाइलनि लाइक शेयार एन्ड कमेन्ट बे नर्मेल साइज बेखौ जोङो नैबे बिदि खालामनाय डोन्ट फरगेट टु लाइक शेयार एन्ड कमेन्ट नैबेखौ गेजेराव ओरै दाननायसिन बेफोरबायदि स्टाइलनि जोङो लिरनानै हरनो हायो जों WhatsAppआव। दा बेफोरबायदि स्टाइलनि टेक्स्ट माबोरै लिरनो हायो? हाखानायफोराबो गोबां हायैफोराबो गोबां बे सैथो बाथ्रा। हाखानायफोरखौ आंहा जेबो बुंनांगौ गैया, हायैफोरनो दिन्थिनो थाखाय बे भिडिअखौ लाना फैबाय आं। फैदो अब्ला WhatsAppआव बेफोरबायदि स्टाइलनि टेक्स्ट एबा आखर माबोरै लिरो नायनोसै। आं नोंसोरनो बेफोरबायदि बल साइजनि गिदिर खालामनो माबायदि लिरो बेखौ खिन्थानि आङो। बेनि थाखाय नोङो नैबेखौ होग्रोनांगोन, नैबे सिम्बलखौ सरि नैबे स्टार सिन दंना बे स्टार सिनखौ होदो ओजे बेनिफ्राय लिरदो नोङो टेक्स्ट मा लिरो स्पेस होनाङा, बेखौ स्पेस होआलासिनो लिर ओरैजे आं ओरै लिरनोसै प्लिज साबस्क्राइब माय इउट्यूब चैनल आरो लास्टआव नों बे स्टारखौ होफिन। नै बेबायदि बल जाना फैयो बे नै बेबायदि बल जाना फैयो गिदिर जायो बेखौ बेबायदि लिरबाथाय। सेकेन्डआव आङो नैबेफोरबायदि एसे खेंख्रा साइजनि माबायदि खालामो बेखौ दिन्थिनि। बेनि थाखाय नोङो नैबे सिनखौ होनांगोन, बेफोरबायदि सिनखौ बे सिम्बलखौ होदो जे होनानै नोङो मा लिरदो क्लिक द नटिफिकेशन बेल आइकन फर लेटेस्ट आपडेट्स आरो लास्टआव बे सिनखौनो होफिन। ओरै खेंख्रा जाबोयो इटालिक साइजनि जायो बेबायदि लिरबाथाय। थार्डआव आरो मोनसे स्टाइलनि बेखौ नों मा खालामनांगोन आरो मोनसे सिम्बल बाहायनांगोन। नैबे खनायाव बे सिम्बलखौ बेखौ होदो ओमफ्राय लिरदो। बेनिफ्राय नों मा लिरदो आं लिरनोसै लाइक शेयार एन्ड कमेन्ट आरो लास्टआव बे सिम्बलखौनो होफिन। नै बिदिबा बे दाननाय जायो बेबायदि। दा बे रोखोमनि जोङो आखर स्टाइलखौ सोलायनो हायो। नङाब्ला नों बेवहाय जेबो फन्ट स्टाइल नों डाउनलड खालामनांगौ मोना। नों बेवहाय बे WhatsAppआव टेक्स्ट मेसेज लिरबाथाय बेबायदि लिरनो हायो जोङो। WhatsAppनि आखर स्टाइलखौ जों बेबायदि सोलायनो हायो। नर्मेल साइजनिख्रुइ जोङो एसे आलादा रोखोमनि लिरनानै हरनो हायो। दिनैनि भिडिअआ बेनोसै। आं उननि भिडिअआव बेफोरबायदि गुबुन भिडिअ लानानै फैबावगोन उनाव। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम।
आरो साबस्क्राइब खालामनानै नटिफिकेसन बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै ला जाहाथे आं गोदान भिडिअ आपल'ड होनाय लोगो लोगो नोंथांमोना नुनो मोनो दिनैनि भिडिअखौ दोनथ'नोसै एसेयावनो उननि भिडिअआव लोगो मोनफिननोसै गोजोन्थों थेंक इउ